हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै फैगौ 7 मे खालाराव जानो गोनां थामथि खोलोबनि बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दोलोनि फोसावदिं मेल सनिबारखालि बाक्सा जिल्लानि कक्लाबारि बियाबाव बिपिएफ दोलोआ बिसायख'थि मेल खुंनाय जायो 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि खाम्फा बरगयारिखौ देरहाहोनांगौनि थाखाय बिपिएफ दोलोआ बिसायख'थियारि फोसावदिं मेलखौ खुङो बे मेलावनो बिपिएफ दोलोनि आफादगिरि मुस्रि हाग्रामा महिलारिया बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव दिनै मुसलपुर जिल्ला हिसाबै मोनब्रै ब्लक कमिटियाव जोबोर मोजाङै साक्सेस जालांबाय दा जों बुंनो हायोदि 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव खाम्फा बरगयारि देरहानाया 100% रोखा क'क्राझाराव मोनबो गोरोबथायानो लाखिनो हाया खाम्फा बरगयारिखौ आरो दरं उदालगुरि बियाबाव जों देरहाबाय क'क्राझाराव रावबो जोंजों जुजिनो हाया आरो जुजिनो हानाय दोलोआनो गैया होननानैबो बुंथिबावो बाक्सानि सालबारियाव एनडिएनि फोसावदिं मेल फैबाय थानाय थामथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै मैया सालबारिनि बारेङाबारियाव इउपिपिएल बिजेपि आरो एजिपि थामहिनबा एनडिएनि फोसावदिं मेल जानानै थाङो बे मेलावनो 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव इउपिपिएल बिजेपि आरो एजिपिजों जथायै दैखांजानाय जयन्त बसुमतारिनि जानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लाफैयो सनिबारखालिनि बे फोसावदिं मेलाव गोबांथार सुबुंफोरनि बाहागो लानायखौ नुनानै गिबि मन्थ्रि बिथाङा जोबोर गोजोननाय फोरमायदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङोदि इउपिपिएल बिजेपि आरो एजिपिनि जथाय बिजाथि जयन्त बसुमतारिनि जानानै दिनै फोसावदिं मेलाव बाहागो लाबाय रायजोनि गोसोआव जेरैबादि रंजाखांनाय आरो गोसो जानायानो फोरमायोदि क'क्राझार लकसभा बियाबाव जयन्त बसुमतारिया गोबांथार भटआव देरहासार जालांगोन बिथाङा बुंबावोदि बिटिआरनि रायजो राजाया आंखौ आसामनि गिबि मन्थ्रि हिसाबै जोबोर मोजां मोनो आरो दिनैनि मेलखौ जुदि खाम्फा बरगयारिया नुयोमोनब्ला बिथाङा बुजिमोनगौमोनदि रायजोआ आंखौ बेसेबां मोजां मोनो फिन खेबसेबाव बे मेलावनो गिबि मन्थ्रि बिथाङा आसामाव 50,000 साख्रिनि थिसनथाइ होबावसिगोनखौ फोरमायो लोगोसे जाहाथे नखरसेयावनो सानै साख्रि आवला जाया बेखौ नोजोर होनानै साख्रि गैखायै नखरनि बिजाथिनो आनजादाव 10 नम्बर बारा होनाय जागोन होननानै बुंथियो गुवाहाटी नोगोरमायाव हाथियार लाग्रा सानै सुबुं हमदों थांनाय 21 एप्रिल खालाराव सानमारि पुलिसआ अजित गगৈ आरो ध्रुबज्योति नाथ मुंनि सानै सुबुंखौ हाथियारजों लोगोसे हमनाय जादोंमोन बिसोरनि पुलिसनो फोरमायनाय लेखा सनिबारखालि सानमारि पुलिसआ पानबाजाराव AA06AL 5010 नम्बरनि आर्टिगा गारिखौ सिग्रोमनानै 7.65 पिस्तलनि गोथां गुलि बोखांनो हानायजों लोगोसे देबजित देउरि आरो अजय बिश्वकर्मा मुंनि सानै सुबुंखौ हमनो हायो नाथाय 7.65 पिस्तलखौ मोननो हानाय जायाखै बेनि सिगांबो देबजित आरो अजयआ नखल रांनि दायाव तेजपुराव हमजानानै जेलाव थाहैनांदोंमोन जेलनिफ्राय गबोनाय लोगो लोगो बायदिसिना आयेन बेरेखा खामानियाव लोब्बा जाफिननायखौ मिथिना मोनदोंमोन मिथिनानै मोनना पुलिस बिफाना गोबाव समनिफ्रायनो बिसोर सानै सुबुंखौ संदानगासिनो दंमोन उनाव सनिबारखालि सानमारि पुलिस बिफाना पानबाजारनिफ्राय बिसोर सानै सुबुंखौ हमनो हायो धेकियाजुलियाव मोनसे गिख्रंथाव जाथाय सनिबारखालि धेकियाजुलिनि धीरामाजुलियाव मासे हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव 3 सुबुंनि जिउ खहा मैदेर आरो सुबुंनि गेजेराव बेफोरबायदि बुथारलायनाया गोदान बाथ्रा नंला सनितपुर जिल्लानि धेकियाजुलि धीरामाजुलियाव सनिबारखालि हाग्रानि मासे मैदेरा ओंखारबोनानै हरखाबै गाग्लोबनानै जतिन ताती मुंनि सासे सुबुंखौ बुथारो बेखौ मिथिनानै हाग्रा बिफाननिफ्राय मैदेरखौ होखारहरनो होननानै थांनाय सानै मावथिफोरखौबो मैदेरा गाग्लोबनानै बुथारजानाय हाग्रा बिफाननि मावथिफोरा जाबाय फारियै कुलेश्वर बर' आरो बिरेन राभा बिसोर सानै बुथारजानाय हाग्रा बिफाननि मावथिफोरा गोबां बोसोरनिफ्रायनो धीरामाजुलि ओनसोलाव सुबुंनि सायाव मैदेर गाग्लोबनाय जाथायफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गंसे बेराबादि जानानै दंमोन होननानै ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायो लोगोसे बै ओनसोलाव आयेन बेरेखायै हाग्रा एवस्रांग्राफोरखौ एरखुवाब्ला बेफोरबायदि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव गाग्लोबनाया बारानिख्रुइ बारा जालांगोन होननानैबो हाग्रा बिफाननि मावथिया बुंथियो तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटानि सिङाव थानाय चन्दनपुर गामियाव श्रीकान्त दासनि गय बिफांफोरखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा दानफायनानै गालांजोबो मख'नो गोनांदि श्रीकान्त दासआ गोबां दुखु खस्थ' खालामनानै गावनि नखरखौ फिसिलांनांगौनि जुनै 5 बोसोर सिगांनिफ्रायनो गावनियाव थानाय 2 बिघा हायाव गय फुलि गायदोंमोन नाथाय जोबोर दुखुनांथावै हरनि समाव सिनाय मोनै दुथाङा 1200निबो बारा गय बिफांखौ दानफायनानै गालाङो आबादारि श्रीकान्त दासआ फोरमायनाय बादिब्ला फुंनि समाव खमैबो 8 रिंगासोआवसो बिथाङा गावनि गय दंफां दानफायनायखौ मिथिनानै मोनदों जेब्ला गयनि बागानाव खामानि मावनो फैनाय आइजोफोरा नुनानै बिथांनो फोरमायहैनायाव बिथाङा फोरमायबावोदि ओनसोलाव रावबो सुबुंजोंनो आं दिनैसिमहालागै नांज्लायबोफेराखै आरो गाज्रि सानलायनायबो गैया अब्ला आं सोरखौ सन्देह खालामगोन होननानै दुखुजों फोरमायो लोगोसे बेबायदि जाथाय खालामलांनाय दुथांफोरखौ हमनानै गोख्रों साजा होनांगौनि थाखाय ओनसोलनि सुबुंफोरा दाबि दैखांदों फ्रेन्ड्स दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों